Hey guys, आंनि मुङा BK बसुमतारी। जों दा जालु बाजाराव थांनो नागिरदों आरो थारमाने गालाबारियाव साइकेल बानायहैनो नागिरदों। दादाया सानै आरो बे सासे बेना बाखोना बैनो राजि। जों दा थांसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। लामाया मोजांथार। सावथाल सिख्लाखौ फसायबाय। गोसोथोबाय नै सावथाल सिख्लाखौ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। आं गावनिथिंसो लादों। जों दा मोनफैबायानो। भिडिअखौल' जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। बेयो नोङो गाखोबासो माबायोब्रा गाखोबासो माबा जायो मेकआप जायो। एसे लुस जानो नागिरो ओमफ्राय गाखोबासो बे माबायो। हा? औ बिजों गबाय थायो। फिसा फिसासो ओमफ्राय बारा थाबबो गवाखै।
Enggak macam lah. Jangan lang. Maju demi jadi bambai. Doli salai. Pada tahu doli salai. Bagus bro. Tur, nang belum jantar sana, unat soal unat nuna. Ini belum jantar sana, menit power dari kita. Da fैफिनबाय मोनालायबाय आरोना मोनालायबायनो खोमसिबाय जों दा फैफिनबाय मोनालायबाय Halo. खोमसिबाय एसेबाबो हा Udah isi sih. Bro, bocah maku. Ini, halo. Kejagan wile, mana orang share-share kau ni.